जोंनि जमदर आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफाद बाथि बोसोरसालि जथुम्माजों लोगोसे गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जे थांखि लानाय बेवहाय आलारि बाथि सावनाय जाहैबाय। बेवहाय जोङो गोजोननाय मोनदों आङो बेक्तिगत भाबै। मानोना दिनै जों नुयो जोंनि गेजेराव समस्या समाधान जादोंब्लाबो जोंनि गेजेराव माखासे मानसिफोर दं, माखासे ग्रुपफोर दं, जायफोर दिनै गेजेराव बे जोंनि सान्थि खौसेथि फैनायखौ डिस्टार्ब खालामनो, दावराव दावसि खालामनो आरोबाव खेबसे जोंनि गेजेराव दावराव दावसि लाबोनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफाद जे थांखि लानानै बे आलारि बाथि सावनायजों लोगोसे जायफोर मानसिफोरनि गोसोआव दाबो खोमसि दं, जायफोर मानसिफ्रा दाबो स्रांखौ मोनाखै, जायफोर मानसिफ्रा दासिमबो गोजोननायखौ मोनाखै, बे मानसिफ्राबो जाहाथे स्रांखौ मोननो हायो, गोजोननायखौ मोनो, बेबायदि थांखि लानानै बे आलारि बाथिखौ सावनाय जादों। आरो बेजों लोगोसे दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं खावलायनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद गोदोनि जे दुलाराय बर' फरायसा बिदिनो गसंनानै थानांगोन, थांनानै थानांगोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा लोरबां जायोब्ला, दुलाराय बर' फरायसा आफादा जोबनानै थाङोब्ला जोंनि हारिनि गेजेराव बर' जाथिया जोबनानै थांनायखौ जों नुयो। मानोना जों नुदों राजनितिक पार्टिफ्रा दङ, बायदि रोखोमनि राजनितिक पार्टि गावबा गाव उद्देশ্যजों खामानि मावो। दा बे राजनितिकफ्रा गावजों गाव खुनुदिन खौसेबो जानो हाया। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजायोब्ला बेखौ खौसे खालामनो हागोन। आरो नंखायनो दिनै बे आलारि बाथि सावनायजों सोरनिबा गोसोआव खेंख्रा साननाय दंबा, सोरनिबा देहायाव गोसोम साननाय दंबा आरो सोरबा बुजियै दंब्ला बेखौ बुजिहोनो हाथों होननानै बे जिम लाइटखौ सावनाय जादों। आरो आसा खालामदों बे कनफारेन्सनि गेजेरजों जायफोर मानसिफ्रा जोंनि गेजेराव खौसेयै खालामनांदों, जोंनि गेजेराव डिस्टार्ब खालामनाय बिसोर गोजान जागोन, बिसोरनि गोसोआव साननाया मोजां फैगोन, बिसोरनि गोसोआव सान्थि लाबोनाया बिसोरनाव फैगोन, बेखौ आसा खालामदों। जोंनि जमदर आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफाद बाथि बोसोरसालि जथुम्माजों लोगोसे गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जे थांखि लानाय बेवहाय आलारि बाथि सावनाय जाहैबाय। बेवहाय जोङो गोजोननाय मोनदों आङो बेक्तिगत भाबै। मानोना दिनै जों नुयो जोंनि गेजेराव समस्या समाधान जादोंब्लाबो जोंनि गेजेराव माखासे मानसिफोर दं, माखासे ग्रुपफोर दं, जायफोर दिनै गेजेराव बे जोंनि सान्थि खौसेथि फैनायखौ डिस्टार्ब खालामनो, दावराव दावसि खालामनो आरोबाव खेबसे जोंनि गेजेराव दावराव दावसि लाबोनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफाद जे थांखि लानानै बे आलारि बाथि सावनायजों लोगोसे जायफोर मानसिफोरनि गोसोआव दाबो खोमसि दं, जायफोर मानसिफ्रा दाबो स्रांखौ मोनाखै, जायफोर मानसिफ्रा दासिमबो गोजोननायखौ मोनाखै, बे मानसिफ्राबो जाहाथे स्रांखौ मोननो हायो, गोजोननायखौ मोनो, बेबायदि थांखि लानानै बे आलारि बाथिखौ सावनाय जादों। आरो बेजों लोगोसे दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं खावलायनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद गोदोनि जे दुलाराय फरायसा आफाद गोदोनि जे दुलाराय बर' फरायसा बिदिनो गसंनानै थानांगोन, थांनानै थानांगोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा लोरबां जायोब्ला, दुलाराय बर' फरायसा आफादा जोबनानै थाङोब्ला जोंनि हारिनि गेजेराव बर' जाथिया जोबनानै थांनायखौ जों नुयो। मानोना जों नुदों राजनितिक पार्टिफ्रा दङ, बायदि रोखोमनि राजनितिक पार्टि गावबा गाव उद्देশ্যजों खामानि मावो। दा बे राजनितिकफ्रा गावजों गाव खुनुदिन खौसेबो जानो हाया। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजायोब्ला बेखौ खौसे खालामनो हागोन। आरो नंखायनो दिनै बे आलारि बाथि सावनायजों सोरनिबा गोसोआव खेंख्रा साननाय दंबा, सोरनिबा देहायाव गोसोम साननाय दंबा आरो सोरबा बुजियै दंब्ला बेखौ बुजिहोनो हाथों होननानै बे जिम लाइटखौ सावनाय जादों। आरो आसा खालामदों बे कनफारेन्सनि गेजेरजों जायफोर मानसिफ्रा जोंनि गेजेराव खौसेयै खालामनांदों, जोंनि गेजेराव डिस्टार्ब खालामनाय बिसोर गोजान जागोन, बिसोरनि गोसोआव साननाया मोजां फैगोन, बिसोरनि गोसोआव सान्थि लाबोनाया बिसोरनाव फैगोन, बेखौ आसा खालामदों। जोंनि जमदर आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफाद बाथि बोसोरसालि जथुम्माजों लोगोसे गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जे थांखि लानाय बेवहाय आलारि बाथि सावनाय जाहैबाय। बेवहाय जोङो गोजोननाय मोनदों आङो बेक्तिगत भाबै। मानोना दिनै जों नुयो जोंनि गेजेराव समस्या समाधान जादोंब्लाबो जोंनि गेजेराव माखासे मानसिफोर दं, माखासे ग्रुपफोर दं, जायफोर दिनै गेजेराव बे जोंनि सान्थि खौसेथि फैनायखौ डिस्टार्ब खालामनो, दावराव दावसि खालामनो आरोबाव खेबसे जोंनि गेजेराव दावराव दावसि लाबोनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफाद जे थांखि लानानै बे आलारि बाथि सावनायजों लोगोसे जायफोर मानसिफोरनि गोसोआव दाबो खोमसि दं, जायफोर मानसिफ्रा दाबो स्रांखौ मोनाखै, जायफोर मानसिफ्रा दासिमबो गोजोननायखौ मोनाखै, बे मानसिफ्राबो जाहाथे स्रांखौ मोननो हायो, गोजोननायखौ मोनो, बेबायदि थांखि लानानै बे आलारि बाथिखौ सावनाय जादों। आरो बेजों लोगोसे दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं खावलायनो लुबैदों
जे दुलाराय बर' फरायसाफ्रा गोदोनि जे दुलाराय बर' फरायसा बिदिनो गसंनानै थानांगोन थांनानै थानांगोन मानोना दुलाराय बर' फरायसाफोरा लोरबां जायोब्ला दुलाराय बर' फरायसाफोरा जोबनानै थाङोब्ला जोंनि हारिनि गेजेराव बर' जाथिया जोबनानै थांनायखौ जों नुयो मानोना जों नुदों राजनितिक पार्टिफ्रा दङ बायदि रोखोमनि राजनितिक पार्टि गावबा गाव उद्देश्यजों खामानि मावो दा बे राजनितिकफ्रा गावजों गाव खुनुदिन खौसेबो जानो हाया नाथाय दुलाराय बर' फरायसाफ्रा नाजायोब्ला बेखौ खौसे खालामनो हागोन आरो नंखायनो दिनै बे आलारि बाथि सावनायजों सोरनिबा गोसोआव खेंख्रा साननाय दंबा सोरनिबा देहायाव गोसोम साननाय दंबा आरो सोरबा बुजियै दंब्ला बेखौ बुजिहोनो हाथों होननानै बे जिम लाइटखौ सावनाय जादों आरो आसा खालामदों बे कनफारेन्सनि गेजेरजों जायफोर मानसिफ्रा जोंनि गेजेराव खौसेयै खालामनांदों जोंनि गेजेराव डिस्टार्ब खालामनाय बिसोर गोजान जागोन बिसोरनि गोसोआव साननाया मोजां फैगोन बिसोरनि गोसोआव सान्थि लाबोनाया बिसोरनाव फैगोन बेखौ आसा खालामदों मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन